आं दहायसो गोथै बोखांलायनाय गौरां दैयाव बोखांलायनाय भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर नैबेयाव दा न'आव मोनहैबाय दा होजोंनि मानसिफ्रा इउटुबारफ्रा माबाना होदों नालाय आं बेखौनो फट'सखौ एसे मोननानै क्लिपखौ होना होबाय दा ओरैबायदि अबस्था बेस्राफोर माबाया दाखाल जोंनि गंगार राजा गोजावबोदों सप्तासेनाबो जायाखै नाया माबोरै नाखौ जाया जानांगौ बेखौनो जायो नामा जाया बे उनेलखौ गावफैदों सप्तासे दोनदों गावथारनानै हाखराव गोदोना थादों बेखौ नाजादों बेखौ नाजादों मानो फावफारनाय नांगौ एकदम माबाखौनो डाक्टारनावनो सोहैयो बिसोरो बुसोना दोनजोब्बाय आरो माने स्कुलखौ थांनांगौनि गावसोर थाखा होना दोनबाय दा मा लांनांबाय आंनि फिसाखौ बरपेटायावसो लांनांबाय थाला होनांगौ आं थाला होदोंमोन दहाय सिख'दों बे गेजानि बे मिसननि मानसिया मानसिखौनो मोनाखौ दायनिगिरि खालामो आं थाला लांदोंमोन होनो आं फिसा जागौमानि आं थाला होगोन होननानै बेखौ बिसोरो सिख'दों मानसिखौनो मोनांगौमोन सिख'नो मोनामोन बिसोरो जोंखौ थांनाय लोगो लोगो पुलिस प्रसासनब्लाबो गावसोरनि मिसननि मानसिफ्राबो ज' ज' थांनानै नागिरहैनांगौमोन आंनि फिसाफ्रा जेरैबायदि नागिरहैदों बेबायदि मानो भुटाना बिदि खालामनांगौ बे मिसना बिदि जायो जोबथा साजा फासिनि जेबो थाखा फैसा नाङा केसआ जोबथा बिसोरखौ फासि आं मोनागारा बेबायदि फिसाला सासेल'मोननो आरो नायदो नों एफा मोजां न' बां दंजोबो बेस्राफोर आरो दाबो गोथै स'आ दा हरनि 9टासोआवसो मोनहैगोन होनदों नामा दाबो ओंखायनो बेलासियाव ओरैबायदि लाहार फाहारसो खालामदों हाखर खुदों होमबाबो गथ'खौनो मोनाखै दाबो बेस्राफोर दाबो बरपेटायावसो दंहैयो होनदों नामाथाय पस्टमर्टम खालामनो होमबा सानदो नोङो बेसेबां बिसोरनि गोसोआव ओरैबायदि दुखु मोनबाय आरो दा न्यायखौबा मोनगोन ना मोनबावा